बर'फोरा माब्लानिफ्राय लेट्रिनआव खिजेननाय? देलाय बेनि जारिमिनखौ सोर हायो बुंलाय? आं हायो सार बेनि एन्सारखौ। आंबो हायो सार बेनि एन्सारखौ। देलाय सिब्रमा नोंनो बुंलाय। खोनासं होमबालाय। मोनसे समाव जोंहा बर'फोरा गोबां राजा महाराजा महारानि दंसोयोमोननो। बेनिनो सासे खिब्रमा होननाय राजा दंमोन सार। बेलाय माथो नोंनि मुंसो? बेलाय माथो नोंनि मुंसो? जाम्बाफोर आंनि बायदि मुंनि राजा दंमोन आरो। नंगौ नामा? दे बुंलांबाय था। ओमफ्राय बे खिब्रमा होननाय राजाया हाबा जायाखैमोन मानोना बिहा गार्लफ्रेन्ड गैयामोन। सिरथा नोंसोरो बेबायदि नङा। होमबालाय राजाया मानो हाबा जायाखैमोन? मानोना बिहा साथाम गोसो थोनाय सिख्ला दंमोन। माने फार्स्ट सासे गोसो थोनाय सिख्लाया बिखौ थखायनानै गारनानै गुबुनजों हाबा जाहैदों आरो सेकेन्ड सासे गोसो थोनाय सिख्लाया आरो बिखौबो थखायबावनानै बेबो गुबुनजों हाबा जाबावदों आरो थामथि गोसो थोनाय सिख्लायाबो गारनानै गुबुन सेंग्राखौसो हाबा लाहैदों। बेनिफ्राय बियो रागा जोंनानै आं रावबो बर' सिख्लाफोरखौ हाबा खालामा होननानै हाबा लायालासिनो थादोंमोन आरो आं हाबा खालामनांगौब्ला आं मुस्लिम हिनजावसो हाबा खालामगोन होननानै समाय लादोंमोन बे खिब्रमा राजाया। बापरे बा मा खाथ्रालाय बे राजायालाय? आं दिनैसो खोनाफेरबाय बे राजानि मुंखौ। दे बुंलांबाय था। बेनिफ्राय बे राजाया सानसेखालि दिल्लीयाव आकबरनि फिसाजोखौ नायनो थाङो। ओमफ्राय आकबरनि फिसाजो केट्रिना काइफआ खिब्रमा राजानि महर मुस्रिखौ नुनानै बेजों हाबा जानो गोसो जायो आरो लोगो लोगो बे केट्रिना काइफआ खिब्रमा राजाजों फैफानो नागिरो। नाथाय आकबरा गावनि फिसाजोखौ बेबायदि लोगो लोगो हरा होननानै बुङो। आं नोंसोरनि रायजोखौ नायनो थांगोन। बेनि उनाव आं नायनानै मोजां मोनब्लासो आंनि फिसाजोखौ नोंनो हरगोन होननानै आकबरा बुङो। ओमफ्राय खिब्रमा राजायाबो दे जागोन दे होमब्लालाय सानसे थांदो जोंनि जायगाखौ नायनो होननानै लिंलांबोयो। बे लिंलांबोनाय लेखायै सानसेखालि आकबरा खिब्रमा राजानि रायजोआव फैयो आरो खिब्रमा रायजोनि जायगाफोरखौ बियो आथिंजोंनो थाबाय थाबाय गिदिं गिदिं नायो। बेबायदिनो बियो गिदिं गिदिं नायनायावनो जोंनि जायगाफोरखौ जोबोद मोजां मोनो आरो बियो जोंनि जायगाफोरखौ मोजां मोननानै बिरबलखौ दोंसे मेथाइ खननो होयो। माने बिरबला बिजों फैफादोंमोन। मा मेथाइब्रा? एसे रोजाबना होदो। नै मेथाइखौ रोजाबना होदोंमोन बियो। सैया सैया खालामो नों मानो सुखुवा सुखुवा खालामो नों मानो। बे मेथाइखौ बिरबला रोजाबनानै होदोंमोन। ओमफ्राय बिसोरो गिदिंबाय थानायावनो आकबरा खि गादलायो। बेबो मानसिनि खिसो। आकबरा जोंनि जायगाफोरखौ मोजां मोनदोंमोनब्लाबो बे खि गादलानायनि थाखायनो ओरैबायदि दुखु मोनबाय गावनि फिसाजोखौ बियो खिब्रमा राजानो हरनोनो गोसो गैला। ओमफ्राय फैनाय समाव खिब्रमा राजाखौ बुंबोबाय, खिब्रमा राजा नोंसोरनि जायगाया जोबोद समायना, नाथाय खिग्रा जायगा गैयिनि थाखाय आंनि फिसाजोखौ नोंनो हरनाय जानाय नंला होननानै बुङो। बेनिफ्राय खिब्रमा राजायाबो ओरैबायदि दुखु मोनबाय लेट्रिन गैयिनि थाखायनो आं हिनजाव मोननो गोनाङाबो मोननाय नंला होननानै। दिनै जोंनि जायगाखौ आकबरा जेरावनो मेरावनो खिद्लाना लायो होननानै बासिलांबाय। बेखौ साननानै उनावबो बेबायदिनो जोंनि जायगानि सेंग्राफोरा सासेबो हिनजाव मोननाय नंला होननानै बियो मा खालामबाय, बयनिबो नखराव गंफा गंफा लेट्रिन नांसिगौ होननानै बियो गासैनोबो लेट्रिन बानायना होबाय आरो गासैबो रायजो राजाफोरखौ बुङो दिनैनिफ्राय रावबो जानला मानला हाग्रा बारियाव खिनो मोननाय नंला होननानै गासैबो लेट्रिनावनो खिनांसिगौ आरो जाय हौवासाफोरा लेट्रिनाव खिया बिसोरो हिनजाव हाबा खालामनो मोननाय नंला होननानै फोसावना होनाय जायो। बै समनिफ्रायसो जोंनि बर'फोरा लेट्रिनाव खिनाया जागायजेनदोंमोन सार। वाव मा खाथ्रालै नोंलाय? जोबोद मोजां जादों, जोबोद मोजां जादों। बेबायदिनो नोंसोरो जोंनि बर'नि जारिमिनफोरखौ फरायलांबाय था।